Good morning, Legdan. Good morning, Letonada. मा खबर? मोजां दा ना? Thank you आंनि एलबियाव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर. मा खालामदों? डिउटियाव दं ना रुमाव दं? आदा लेटनालाय? आदसा अफिसाव दं आरोना? अके. साहा लोंबाय? अ ओंखाम जाबाय? प्लीज गाइस सपोर्ट करके जाइए. कौन नया है मेरे चैनल पर? दा 12 बाजि जागोन. साल' लोंनानै थांदों होनबा 12 बाजियाव जासिगोन आरोना. जासिगोनथ' 12 बाजि. आंबो साहा लोंनानै फैदों. दिङा आगै गोजोननाय थाबाय आंनि एलबियाव फैनायनि थाखाय. उन्दुमारासै नामा नों दिनै हरसे मैया? मा जाफैखो? गाबफैलाबायबाय. हेलो गाइस प्लीज सपोर्ट करिए. कौन है? जो भी नया है मेरे चैनल को सपोर्ट करके जाइए. मा जाखो दिङा आगैयालाय? मा गाबसोखो? मा जाखो? मैयानि दुखुआनो खाराखै नामा होनदो? थैंक यू गाइस. नमस्ते मेरे तरफ से आप सभी को मेरे लाइव स्ट्रीम में ज्वाइन होने के लिए. थ्री लाइक डन. थैंक्स. ओके जागोन दे. थैंक्स. 3 लाइक डन. गाबबायल' थानोसै. मा जाखो सामफ्रामबो गाबनाय? खिथाब्लासो मिन्थिगोन दा. नै कारेन्टबो थांनानै. प्लीज गाइस सपोर्ट करके जाइए प्लीज. कौन है जो लोग न्यू है?
नोंनि इम'जिखौनो नायबाय थाबायहाय बयबो आगै। थेंक इउ लेथन फन थाबाय थानायनि थाखाय। बिजिथार नामा? लेथन ब्र अन जोंहा आगै थांबाय नामा? अन दं आरो अफिसाव दङ ना? दे जागोन दे आदा लेथन कमेन्ट हराबाबो जागोन दे। गुलनाज कसेर DS सो थैंक यू गुलनाज कौशर जी मेरे लाइव स्ट्रीम में आने के लिए थैंक यू सो मच। कैसे हो भाई? कहाँ से हो? कौन है? दिङा गाबबाय थाथारनोसै बुरखायनोबो खाथियाव गैया जाहैबाय आङो। एयार गैया, एयार फैयाहाय आंनियाव। गैया जागोन जालायथारो। नों अफिसाव थानानै कमेन्ट हरनो हाया होनलायनाया एयारखौबा सोंनो कमेन्ट हरनो हालायदों नोङो। सोंहरलाय लिंहैलाय फन हरनानै मालायसो जालाय। जोमावनि खोथाखौ लायो नोङो। जोमावलाय जोमावखा, जोमाव बायदिनो रायलायखायो। बयजोंबो बयनावबो खुगानि सुवादसो लायो बियो। रावबो गैला माथो। सम सम फ्रि सम सम बिजि। बिदिसो। ओंखाम जानोनो जाखासिगोनबालाय आरो ना। गैला रावबो दोनसै आं आदा लेथन बाय। नोंबो संना होफैयाबा र' भिडिअखौ नायनो सम मोनाखै दाहाय नायनो हागोन आं आदा लेथन दे।
लिंक हराब्लाबो नायखायो माथो लिंक हरलायलायथारो माथो नोङो आंनो रावबो गैला आं दोनथ'नोसै आदा लथेन बाय